आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ बिथा खालामनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय कलेगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दखरानि सिङाव थानाय सानजोरां गोजौ फरायसालि आरो सेङाफोथार सानजोरां गोजौ फरायसालियाव थाखो 9 आरो 10 नि फरायसा फरायसुलि आरो दिथागिरिफोरखौ लानानै थुलुंगाखां आरो जिउ राहा दानाय हाबाफारि जानानै थाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मजों लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि जितेन बर'आ आरो कलेगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। कलेगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिथांमोना दिनै बिथांमोननि दखरानि आवथायाव थानाय मोननै गोजौ फरायसालि सानजौरां गोजौ फरायसालि आरो सेङाफोथार गोजौ फरायसालि बेवहाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बेखौ लानानै फरायसाफोरजों लोगो हमलायनाय आरो थुलुंगाखांहोनाय हाबाफारि बेवहाय बिथांमोना लादों आरो बेवहाय आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन। फैनानै मोजां मोनबाय फरायसा फरायसुलिफोरजों जों रायलायदों फोरोंगिरिफोरजों रायलायदों आरो जों बिमा बिफाजों रायलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे फोथायनाय दङ जे बर' हारिखौ जौगाहोनांगौब्ला बर' फरायसाफोरा जौगानांगोन आरो साफ्रोमबो बर' सुबुंफोरा सोलोंथायाव आखा फाखा जानांगोन सोलोंथाइ रोंनांगोन आरो बे थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइयाव जोङो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ जों लादोंमोन 2 बोसोरनि थाखाय जों खामानि मावगोन। जों नुदों दुलाराय बर' फरायसा आफादा 2002 मायथाइनिफ्रायनो सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय जों खामानि मावदों। मानोना जों नुदों 2002 मायथाइयाव जों जेब्ला बर'फोरा बेसेबां लेखा गोरों जों सानजेनदोंमोन बर'फोरनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादानो गिबि संगठन जाय बर'नि सोलोंथाइनि हारखौ सानदोंमोन। जों नुबाय 2002 मायथाइयाव लेखा फरा रोंनायनि हारा बर'फोरनाव 100आव 20%ल'मोन माने 100 जनाव 20 जनासो लेखा रोङो। बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मावथांखि लानानै जोङो हाबाफारि लानानै जों खामानि मावदों। जों नुबाय दायो जुदि जों सानोब्ला बर'फोरनि गेजेराव सोलोंथाइनि हारा माने खुब बारा नङाब्लाबो आरोखि 45% थारमाने 100नि गेजेराव 45 जना 45 जना सा 45आ लिरनो रोङो फरायनो रोङो। जों नुदों जों जेब्ला 2002 मायथाइयाव 25,000सो फरायसाफोरा मेट्रिक बर' बिजोंजों मेट्रिक लिरो जों नुदोंमोन फार्स्ट डिभिजन मोननायनि हारा अनलि 66 माने 25,000नि गेजेराव अनलि 66आ मोनदों। देग्लाय 2023 मायथाइयाव 17,321 जोंनि फरायसाफोरा मेट्रिक लिरदों आरो बिनि गेजेराव फार्स्ट डिभिजन मोनदों माने गिबि थाखोआव उथ्रिसारनो हादों 3,521 जेराव अनलि 66 मोन दायो 3,521 बिनिफ्रायनो जोंनि माने बर'फोरनि गेजेरनिफ्राय बर' बिजोंनिफ्रायबो गोबां फरायसाफोरा मोजां पार्सेन्ट लादों आप टु हाइस्ट पार्सेन्टेजआ 97सिम मोनदों आरो बर' बिजोंनिफ्राय 2017आव बिबुंसार बसुमतारी होननाया बरपेटा रुट UN एकाडेमिनिफ्राय 96.67% लानानै अल आसामनि टप 10आव गिबियै बर' बिजोंनिफ्राय टप 10 मासियाव हानानै जारिमिन सुजुनो हादों। जों सानो फैबाय थानाय समफोराव जोंनि फरायसाफोरा गोबां माने बिथांमोना गोख्रों जाबोदों सांग्रां जाबोदों आरो जोंनि थांखियाव बेनो जोंनि फरायसाफ्राबो गुबुन मिडियामनि फरायसाफोरजों समब्रा समब्रि जुजिनानै कम्पिट खालामनानै अल आसामनि टप 10 मासियाव हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखि आरो नोजोरखौ लानानै जोङो फरायसाफोरखौ जों थुलुंगाखांनाय हाबाफारिखौ लादों आरो बिमा बिफाखौबो लेंहरदों जोङो फोरोंगिरिफोरखौ लेंहरदों। मानोना फरायनायाव जौगाहोनांगौब्ला सोलोंथाइनि जि माने आबहावा बेखौ मोजां खालामनांगौब्ला फरायसाजोंल' सावरायब्ला जाया बेवहाय बिमा बिफा दिथागिरि आरो जोंनि फोरोंगिरिफ्राबो थाफानांगोन। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा बे थांखिखौ लानानै जोङो 6 बोसोर खामानि मावनो जों लादों। बे बिथिङाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा सानो एबसुआल' दुलाराय बर' फरायसा आफादाल' खामानि मावबा जाया। जोंनि बर'नि जायफोर जोंनि संगठनफोर दङ जोंनि दोलो आफादफोर दं बिथांमोना जोंखौ मदद होनांगोन। जायफोर जोंनि बिमा बिफाफोर दङ रायजो राजा दङ सानसुमै दङ मेलेमजिबिफोर दङ नोंथांमोना जोंखौ मदद होनांगोन। अब्लासो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ
बर' हारिखौ लानानै जि गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुदों बे सिमाङा मोगथां महराव जागोन होननानै जोङो आसा खालामो आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो बर' हारिनि दैदेनगिरि आफाद जोंनि बिमा बिफा सानसुमैफोरखौ बिबान लानानै खामानि मावनो थाखाय जों गुरै खावलायहरदों।